नंगौ मुलुग आरो गोजोन खौसेथिखौ हास्थायनानै क'क्राझाराव थानाय बागानसालिनि ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल सेन्टारा सानथामनि थाखाय क'क्राझार सहराव थानाय ग्रिन फिल्डआव गाजा गोमजायै सानथामनि थाखाय हाबाफारि बानजायदों। बिराद बाथौ आर'ज आरो खेराइ हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारिया दिनै जोबथा सान। बे जोबथा सानाव गाजा गोमजायै खेराइ हाबाफारि जानानै दङ। बे खेराइ हाबाफारिया गाजा गोमजायै डिउटिनिया बाथौनि सेराव गाजा गोमजायै मोसागासिनो दङ। आङो भिडिअ जार्नालिस्ट बिथांखौ आङो दिन्थिनो खावलायदों। बे नुथायानो जाबाय डिउटिनिया मोनसे मोसागासिनो दङ। आरो बे हाबाफारियावनो बिटिआर हालामनि गुबुन गुबुन ओनसोलनि दैदेनगिरि आरो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजा बिथांमोनाबो बे हाबाफारियाव गाजा गोमजायै लैहोर लैहोरै बाहागो लाफैदों। बे समाव आङो बे प्रग्रामखौ बानजायगिरि बिथां चिफ कनभेनर बिथांनिफ्राय आं माखासे बाथ्राफोरखौ मिथिना लानि। बे समाव आदसा नोंथांमोननि दैदेननायावनो दिनै बे बिराद बाथौ आर'जआ खेराइया सानथामनि थाखाय गाजा गोमजायै खुंफुं जाबाय। दिनै जोबथा सान। बे हाबाफारिनि बागै मा फोरमायगोन? जोबोद गोजोनथाव। मानो होनना बुङोबा जागायजेननायनिफ्राय दिनैसिम मोजाङै जोब्बाय। जेबो बोराइ बाथौनि अननायाव जेबो खैफोद आफोद जायाखिसै। बिनि थाखाय आं गिबियावनो आंनि आफा बोराइ बाथौनो आर'ज गाबग्रोनाय जादों। दा जोंनि बे बाथौ आर'ज आरो खेराइया सानथाम हाबाफारिमोन। जागायनायनिफ्राय दिनै जोबथा हाबाफारि। बे जोबथा हाबाफारिया दिनै खेराइ जागासिनो दङ। बे खेराइयाबो दा मोजाङै जागासिनो दङ। बे हाबाफारियाव दा जोंनि आलासि हिसाबै दंफैयो बर'निनो फिसा प्रबिर कुमार ब्रह्म। बिथाङा वाल्सआव थायो, इउनाइटेड किंडम। बियो इंलेण्डआव थायो। आरो लोगोसे जोंना आगुनि MP रमेन देखा बिथाङाबो दंफैयो। आरो जोंनि मानगोनां DC बरनारि देखा मेदामाबो दंफैयो। दा जोंनि आलासिफ्रा आरो लोगोसे ब्रह्म धर्मनि ट्रास्टनि आफादगिरि अजित बर' बिथाङाबो दंफैयो। बिथांमोनहा दा जोंनि बे बाथौ खेराइखौ नायगासिनो दङ। रायजो राजाफोरनो आङो आंनि गोसो गोरबो साबायखर बावो। बे बाथौ आर'ज आरो खेराइ बेखौ खुंनायाव जोबोद मदद होफैदों। गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैदों। बिनि थाखाय आङो जोंनि खुंफुं आफादनि जानानै जाय बिथांमोनहा नैबे बाथौ आर'ज आरो खेराइयाव मदद होफैदों बिथांमोनखौ खुंफुं आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। गोजोननाय थाबाय। खुंफुं आफादनि चिफ कनभेनर बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राफोरखौ मिथिबाय। बे समाव नैबे नुथाय आरो भिडिअ जार्नालिस्ट बिथांखौ आङो दिन्थिनो खावलायहरदों। डिउटिनिया नैबे औवा मोननैयाव गाखोनानै जोबोर मोसागासिनो दङ। बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मार्च दाननि 22, 23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला। बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन। बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन। एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन।